हेलौ लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि बड'लेण्ड हेलिकप्टार चेनेलाव गोसो गोरबोजों बरायहरबाय आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दङ एसे लेटब्लाबो गोदान बोसोरनि हामलायनाय बावहरबाय हेपि निउ इयार 2023 बेनो आंनि गिबि ब्लग भिडिअ जागोन आरो चेनेलाबो गोदान आं देग्लायसो गोदान बोसोरनिफ्राय 2023 बे गोदान बोसोरनिफ्राय इउटुबखौ स्टार्ट खालामनो थाखाय आवगायबाय आसा खालामो नोंथांमोन बयबो सापर्ट खालामगोन आरो नोंथांमोन सापर्ट खालामलायोब्लासो भिडिअखौ बानायलांनो थाखाय मटिभेटेड जागोन दा आं भिडिअनि गेजेराव बेखौबो फोरमायनो नागिरदों दे जेब्लानाखि 1K साबस्क्राइबार जागोन होमब्लानिफ्रायसो आङो भिडिअआवहाय फैनाय जागोन थ' बेखायनो नोंथांमोनहा थाबैनो 1K साबस्क्राइब खालामनानै हो